खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिसि सोरखारा फिन आरोबाव सानै एमसिएलएफोरनो बिफाननि गोदान बिबानखौ होदों। बिटिसिनि नाग्रिजुलि बियाबनि एमसिएलए लाखिदासनो फिसारि एफसिएस एन्ड कन्जुमार एफेयार्स आरो थिसनजानाय एमसिएलए कामेश्वर रयनो सयल कनजारभेशन सेरिकालचार बिफाननि बिबानखौ होनाय जाबाय। मुख्यमन्त्री निजुत बाबुआसनि बिथांखिनि थाखाय आन्डार ग्रेजुएट आरो पस्ट ग्रेजुएट फरायसुलाफोरनि थाखाय आसाम सोरखारनि गोजौ सोलोंथाइ बिफाना आर'जलाइ हांख्रायदों। बे बाथ्राखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रुनुस पेगु बिथाङा फोरमायथिदों। बे बिथांखिनि गेजेरजों डिग्री आन्डार ग्रेजुएट फरायनाय फरायसुलाफोरा 10 दानसिम दानसेयाव 1000 राङै बोसोराव 10,000 रां मोनगोन होनना मिथिहोदों। लोगोसे पिजिनि फरायसुलाफोरा 10 दानसिम दानसेयाव 2,000 राङै बोसोराव 20,000 रां मोनगोन होनना मिथिहोबावदों। बे बिथांखिनि थाखाय सासे फरायसुलानि नखरनि खामायनाया 4 लाखनि खम जानांगोन। बिटिसिआव गोदानै दाफुंनाय सिएसबिआव मुसलमान सोद्रोमा गैयैनि खुद्रिसारनाय फोरमायथिदों। लोगोसे माखासे दाबि दैखांदों। बिजनि जिल्ला नेमसुआ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि सोरखारनि खामानिखौ सुखुयैनि बिपिएफनो मुसलमान रायजोफोरा भट होदोंमोन होनना फोरमायथिदों। लोगोसे थाबैनो मुसलमान सोद्रोमा सोनांगौनि दाबि खालामदों आरो एमएलए बिसायख'थिनि सिगांनो हानि पाट्टा होनांगौ 70% अरुणोदय बिथांखिखौ मोनाखै होनना बिजनि जिल्ला नेमसुनि गाहाय नेहाथारि करिम आहमेदा फोरमायथिदों। क'क्राझाराव मैयानिफ्राय सोलिगासिनो दङ रायजोआरि उद्धम समागम स्वदेशी मेलाया। मैयानि जागायनाय बुब्लियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथाङा हाबाफारिखौ बेखेवनानै होदों। अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशननि 20थि गायसनथाइ सान फालिथाय लोगोसे खुंगा 4थि 5 बोसोरसालिया जथुम्माया थुंगेबाय। क'क्राझाराव खुंफुंनाय खुंगा 4थि बोसोरसालिया जथुम्मायाव रबार्ट केरकाटाखौ आफादगिरि आरो बिरहां मुला मोसाहारि बिथांखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नाय जादों। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन बिटिसिनि इएम लोमस्राव दैमारि बिथाङा। फैगौ 30-31 जानुवारि आरो 1 फेब्रुवारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे धेमाजि जिल्लानि जथुम्मानि थाखाय गाहाय खुन्थियाखौ गायसनदों। मैया गाहाय खुन्थियाखौ गायसनना होनायनि लोब्बायै बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि सुक्रेश्वर गयारि बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। आसामनि ट्राइबेल माहारि आफादफोरनि जथाइ आफादा मैया ग्रुप अफ मिनिस्टारनि मासिगिरि डक्टर रुनुस पेगु बिथांनो जनता भवन दिसपुराव आसामनि मोन 14 ट्राइबेल हारिनि मोन 26 आफादफोरा ज' जानानै मोन 6 हारिनो एसटि होनायनि रिकमेन्डेसननि हेंथायै सिसिट'वाजों दानानै होजानाय कनसालटेटिभ ग्रुपनि जथाइ रिपर्टखौ गथायदों। बे रिपर्टनि गेजेरजों मोन 6 जौगासारनाय आरो बांसिन सुबुं अनजिमा थानाय हारिनो संबिजिरनि बेरेखायै एसटि होनो नागिरनायखौ थोंजोङै रिजेक्ट खालामनाय जायो आरो भारत सोरखारनिसिम दैथायहरनो खावलायदों। बे सावरायनाय आरो गथायनाय हाबाफारियाव गासै ट्राइबेल आफादफोरा खौसेयै बाहागो लादोंमोन। रुंगुल बर' बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानि हेंथायै माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बिपिएफ राजखान्थि हान्जाया रायजो राजाफोरखौ दावदै गला खालामबाय होनना रुंगुल बर'आ फोरमायथिदों। बिटिआरनि रायजो राजा बिथांमोना जोबोद आसा खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जा बिपिएफ राजखान्थि हान्जा बिथांमोननो 3 बिं मेजरिटि होदोंमोन। नाथाय बिथांमोना सरकार दानायनि उनावनो बिटिआराव मोनसे बिशृंखल मोनसे सृष्टि जाबाय। इन्टायार बिटिआराव मोनसे इनबेलेन्स मोनसे सिटुएसन फैदों। नोंथांमोना नुदों जे सानफ्रोमबो जुवा खि जुवा मेला खि मेला बिथांमोना होदों, जेराव इयुथफ्रा एक्सिडेन्ट जाना थैदों, सोरखौबा एक्सिडेन्ट खालामदों आरो आइजो माहारिफ्रा बांसिन भुगिनो गोनां जादों। जि एसे एनै गावसोरनि न'खरनि हासबेन्डफ्रा थाखा फैसा खामायदोंमोन बिथांमोना बेखौ जुवायाव माखासेनो उरायना लादों। बेयो डाइरेक्टलि मोनसे न'खराव इम्पेक्ट गोग्लैदों आरो जोंनि रांखान्थि बेलायावबो इम्पेक्ट गोग्लैदों।
BPF राजखान्थि दोलो मानो भट होदोंमोन कास्टम बसुमतारी बिथांनि गारिया गोदोर जाथों होननानै बिक्रम दैमारिया नेम प्लेट लगायनानै दादागिरि गिदिंथों होननानै बिथांमोना भट होआखैमोन बिथांमोना लुबैदोंमोन जे इयुथफोरनि माबा मोनसे एंगेजमेन्ट जाथों बिथांमोननि जे आनएमप्लयमेन्ट जि समस्या दङ बियो माबा मोनसे सलुसन ओंखारदों नाथाय बिथांमोना साननाय बायदि मोनबो जायासै बिथांमोननि 1.5 लाख भटआ दैयाव थांबाय अनलि बिथांमोना कास्टम सोरबा बिक्रम सोरबा रिन्जयमोनखौ माहाजोन खालामनो थाखायल'सो भट होनाय बायदि जाबाय दिनै आइजोफ्रा मा मोनखो आरो बिपिएफनि मानसिफ्रा जायफ्रा थैथां हारै मोजाङै नांनाय बिपिएफखौ सरकाराव लाबोदोंमोन बिथांमोना मा मोनखो बिथांमोना लाथिख' दिनै बेखायनो बिथांमोनाबो जानजि खाफ्राबाय ओइबार खनसेयाव बिपिएफखौ खुनु मते बिथांमोना भट होनायाव गैला मानोना बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिथांमोनखौ दावदै गला खालामदों बिश्वास खालामदों फोथायखेबस' खालामदों दा बाथ्राया जाबाय हाग्रामा महिलारिया सिगांबो उग्रमन्त्रिमोन बिथाङा दाबो बिथाङा बेबायदिनो सरकारखौ सालायनो नागिरो दिनैनि मोनसे सिभिलाइज ससाइटियाव 21st सेन्चुरियाव हाग्रामा महिलारिनि दादागिरिया जाया बेखायनो रायजोआ बिथांमोना बुंदों जे टाइगारा हाथाया गबाय होननानै गतिके जोङो जेबो बुंथ'आ दा रायजो राजाया मिथिबाय दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकार गैयैनि उनाव दिनै जे रायजो राजाया हालाय हाफाय जाबाय सोरबा खानैसो मानसिखौ दिनै माहाजोन खालामनो थाखायसो भट होनाय बायदि जादोंमोन दा बेखौ रायजो राजाया पदे पदे उपलब्धि खालामदों इन्सि इन्सि उपलब्धि खालामदों आरो जोंबो नायबाय थादों रायजो राजाया दिनै जे आसा खालामनानै हाग्रामा महिला बिथांखौ पावाराव लाबोदोंमोन बिदि उल्था जानायखौ जों नुदों थेंक इउ आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बारग' मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै माखासे गोनांथार आयदाखौ सावरायनाय जादों बे हाबाफारियाव भेरगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि नेरखां खाख्लारि बिथाङा बाहागो लाना माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि जानानै गोदान बोसोरनि रायजो राजाफोरनिसिम साबायखर बा गोजोननाय बावहरनो नागिरदों नैबे 2026 मायथाइया जाहाथे जोंनि ओनसोलाव मोनसे शान्ति आरो गोजोन मोनसे थासारि लाबोगोन आरो जौगासारनाय लाबोगोन सबनिबो जिबनाव मोनसे गोदान साननाय गोदान मिजिं लाबोनो हाथों आरो जों दिनै भेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनिफ्राय जथुमै मोनसे जिरायलायनाय जादों बेवहाय भेरगाव जिल्लाखौ भिजिट खालामनो थाखाय जोंनि इउपिपिएलनि आफाद मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङाबो फैदोंमोन आरो बेयाव माखासे दलीय खोथाफोरखौ खावलायनाय जादों फैबाय थानाय 2026 मायथाइनि जि एमएलए बिसायख'थि जागोन बे बिसायख'थिनि सायावबो जोङो रायज्लायदों आरो एबाराव जोङो पूर्ण मोनसे गोहोजों सम्पूर्ण मोनसे शक्ति लानानै बेवहाय बिजाथि होनानै देरहाहोनायनि खामानिखौ मावगोन मानोना दिनैनि समाव परिबेसा जोंनि फारसे दङ मोनसे मोजां परिबेसाव फैगोन होननानै जोङो मिजिंथिदों मानोना दिनैनि समाव जि सरकार जाफैदों बे सरकारनि समावहाय गोबां खिलिमिलिखौ नुनो मोनदों रायजो राजाफ्रा आस्था गोमादों जिखिनि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंनानै सरकार खुंफैदोंमोन बै बाथ्राफोरा दिनैनि समाव रायजो राजानि गेजेराव मिसा मोनसे प्रमानित जादों आरो बिनि थाखाय बिथांमोननि सायाव मोनसे खुद्रिनाय बे थासारिया फैदों बेफोरखौ जों नुनो मोनदों आरो माखासे बिशृंखल परिबेस बेखौ जों नुनो मोनदों दिनैनि समाव बिटिआर ओनसोलाव जों बेखौनो नुनो मोनदों जे जोङो मिथिगौ जे मोनसे सरकार जानोबा सामाजिक दायबद्धता थानांगौ सामाजिक दायबद्धता थायोबासो बे ओनसोलाव जौगासारनाय फैगोन आरो बेवहाय ओरैबायदि इरेसपन्सिबल मोनसे सरकार जानायखौ जों नुनो मोनदों दायबद्धता गैथारै बायदि जे थांनाय फुजानि समनिफ्राय दुर्गा फुजानिफ्राय स्टार्ट खालामनानै मेला लोखि फुजाखौ स्टार्ट खालामनानै फुजाफोरजों लोब्बा लाखिनानै माबा मोनसे मेला खालामनाया एसे एक्सेपसनेल बिनि उननिफ्रायबो एभ्रि मोनसे इभेन्ट जिखि जाया इभेन्टआवनो जाया मानो बबेबा थियेटार जादों बहाबा खेला जादों मोनफ्रोमावबो मेला खालामनानै जुवा गेलेनाय जौ लोंनायनि अनगायै जेबोखौ जों नुनो मोनाखै जायनि जाहोनाव दैलि जोङो मोनसे निउस मोननो हायो जे एक्सिडेन्ट जानाय मायाबा मोनसे बुलायनाय माने अखान्तिमय मोनसे परिबेखखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ लानानैनो दिनैनि समावहाय रायजो राजाफ्राबो अस्तिष्ट जादों
जे बे सरकारखौ लाबोनाया जोंनिया भुल जादों होननानै बिथांमोनाबो दा गनायदों।